फैलायबाय गथ'खौ दसे मोखांफ्राथ' अबस्था गैलालै लकडाउननि न'आवबो थांनो मोनाखै हाबसो थानांदों नै जोंहा लोगोफोरा आरो इथिं दङ सासे नै गेवलां इथिंनि गेवलां दङ इथिं जों दङ आरो बै न'आव माखासे दंहैयो लकडाउननि गोदाव सोराव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय I have no internet. लकडाउननि थांनो मोनाखै हाय माब्लाबा समाव आंखौ गोसोखांबोला आं मासुराब गाबखोमादोनो आं खोनाफेरि जानगाराव थाना आं नुफेरमोनि जानथायाव थाना गाबखोमादोनो उन्दुना खननायखौ जायाखै ओइ आसोल मेथाइ खनलाय सैथोना नंखायमोन नोंनि रादाया होदोंमोन आं थार अननायखौ सैथोना नंखायमोन नोंनि रादाया होदोंमोन आं थार अननायखौ गोसो थोनाय थाबोलाबो खें खें मोनो गोसोआ मोजां मोननाय गैयाब्लाबो हेंखुर हेंखुर मोनो गोसोआ मा महिनि गोनां नोंनि रावा फागोला खालामो आंनि गोसोखौनो जाबायलै थांसै बारा खनजाया बाय